खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआर सरकारनि ना फिसिथाय बिफाननि CHD नीलु दासआ बिदै गोनां ना हमनायखौ गोख्रों संदांगासिनो दं। आसामनि ना आयेन खान्थि फोसावनाय बायदियै 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना बिदै दैफुनाय सम। बिनिखायनो आसाम रायजोनि सिङाव थानाय जोंनि बड'लेण्ड हालामाव मोनफैबाय थाग्रा नाखौ रैखाथि आरो थोजासे ना बांहोनांगौनि थाखाय होखानाय आयेनखौ मानिनो बिथोन होदों। बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिदै गोनां ना हमनायखौ संदाननाय बायदि थिग बेबादिनो दिनैबो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोला फारसे दिफ्राय बिल ओनसोलनि दैसायाव ना हमबाय थानायखौ सिग्रोमहैनाय जाथायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे गासै सुबुंफोरखौ बिटिआर सरकारनि नेम खान्थि होनाय बायदि एबा 15 जुलाइ दानसिम बिदै गोनां ना हमनायखौ बादा होयो आरो जाय सुबुंफोरा बे नेम खान्थिखौ मानिया बिसोरो 5,000 रां होनांगोन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानो गोनां जागोन होननाबो फोरमायो। बेनिखायनो नोंथाङा दानिफ्रायनो आयेन बेरेखा ना हमनायखौ बन्द खालाम नङाब्ला नोंथांमोनहाबो मोनगोन आयेननि गोख्रों साजा। আজি আমি আহিছিলো এই সময়ছোৱাত মাছৰ পেটত কণী আছে আৰু কণী থকা মাছখিনি যাতে ৰাইজে নধৰে ইয়াৰ বাবে আমি আগতেও বহুত সজাগতা সভা পাতিছোঁ। ইয়াত বেনাৰ কৰিছোঁ, বেনাৰ মাৰিছোঁ, পোষ্টাৰ লগাইছোঁ। গতিকে সকলো মানুহে মোটামুটি অৱগত অসম মীন আইন মতে 1 এপ্ৰিলৰ পৰা 15 জুলাই পৰ্যন্ত যিসমূহ আমাৰ প্ৰাকৃতিক জলাশয় আছে নদী বিল আদি এইসমূহত মাছ মাৰিব নালাগে। ৰাইজে প্ৰজননৰ সময় এই বছৰ এনে আমাৰ মাছৰ কাৰণে বতৰ একেবাৰে বেয়া। মাছে সাধাৰণতে এপ্ৰিল মাহতে কণী দিয়ে, পোৱালি হয়। এতিয়া মে' মাহে শেষ হ'ব হ'ল, আমাৰ বৰষুণ নাই। গতিকে যোৱাকালিৰ পৰা বৰষুণ দিছে, গতিকে মাছ উজাব। এতিয়া উজাব মানে মাছে কণী পাৰিবৰ কাৰণে, কণী দিবৰ কাৰণে উজায়। গতিকে এই সময়ছোৱাতে যদি আমি মাছসমূহ ধৰি খাওঁ তেতিয়াহ'লে মাছৰ বংশবৃদ্ধি বা পৰৱৰ্তী সময়ত যি উৎপাদন আমি পাব লাগে থলুৱা মাছৰ যি উৎপাদন সেই উৎপাদনত ইয়াৰ বিৰূপ প্ৰভাৱ পৰে। গতিকে সমূহ ৰাইজকে আমি আগতেও অনুৰোধ কৰিছিলোঁ, পুনৰবাৰ আজি অনুৰোধ কৰিছোঁ। আজি আমি যিসমূহ ইয়াত মাছ পালোঁ, যিখিনি মাছ জীৱিত আছিলে পেটত কণী থকা মাছ আমি ইয়াত পুনৰ এৰি দিলোঁ। এই নদীখনতে এই দিপ্লাই বিলৰ ওচৰতে থকা এইখন জান আছে আমাৰ বামুণী গাঁৱত। গতিকে ইয়াত যাতে মাছ পুনৰ নধৰে তেওঁলোকক সজাগ কৰি দিলোঁ। ইয়াৰ পিছতো যদি তেওঁলোকে এই মাছ মৰা কাৰ্য অব্যাহত ৰাখে তেনেহ'লে তেওঁলোকৰ বিপক্ষে আমি আইনমতে ব্যৱস্থা ল'বলৈ বাধ্য হ'ম, তেওঁলোক জেলত যাব লাগিব। গতিকে পুনৰবাৰ মই সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ যাতে অন্ততঃ জুলাইৰ 15 তাৰিখলৈকে যাতে আমি কোনেও মাছ নামাৰোঁ। ধন্যবাদ। दिनै जोङो बे दिप्लाय बिलोआव ना हमनायनि थांखि लानानै फैदोंमोन। थारमाने बेवहाय जोंना 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम बे लकेल नाफोरखौ तुलुवा ना होनना बुङो बेखौ हमनो मोना। मानो होनबा बियो दा बर्तमान बिदै दैनाय, दा बे बिदै दैनाय नाफोरखौ जुदि हमनानै धंस खालामजोबोबा बंसआ बिदि जानाय नङा। बेखायनो जों दिनै बे दिप्लायाव ना सारनानै सोरबा माबाजों सेनजों सानाय, सोरबा जेजों हमनाय बेफोरखौ जोङो दिनै सिज खालामदों आरोखि। दा बेखायनो जों दिनै बिसोरखौबो बादा होफैदों। जाय ना हमग्रा बिसोरनि जे आरो माबा सेन बेफोरखौ जों दिनै दैखांनानै लांनो थाखाय सिज खालामदों। जोङो बादा होसेयावबो जुदि मानियाबा बेखौ जोङो आयेन मथे जोंनि बे फिसारि एक्ट मथे जोङो पुलिसनि सहाय लानानै जों बेखौ हमनाय जागोन आरोखि। बिसोरखौ फाइनबो फोनांगोन आरो जेलबो जानो हागौ बिसोरो। फाइना जेरै 5,000 करिया बियो 6 मास आरो जेल जानो हागौ बियो। रायजो राजाखौ जोङो बेखौनो खावलायो जे जाहाथे बे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिमाव जाहाथे ना हमा, जाहाथे बयखौबो जों जेसेबां बे एरियायाव ना हमग्राफोर दं बिसोरखौ जों खावलायो जाहाथे जेन ना हमा, जेन 1 तारिखनिफ्राय 15 जुलाइसिमाव। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2023 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।